बेखौनो आं बुंनो सानदों आंनि बे सोरां लामानि जानानै दासिमबो जोबनानै थाङाखै जोहोलाव नार्जारिनि मोनसे आरो गोदान रेकर्ड आरो ससियेल मिडियायाव आरो गोदान भाइराल माने बियो आं दा गाज्रि नुबाय आरो जोहोलाव नार्जारिखौ दाखालि मुलि जाना थैनाय माखासे हिनजावफ्रा माखासे बेंगालराव खारदों फिसाजोखौ माखासे बरनाम होनाय गासिबो नंखाय गोजामोन गासिबो जोहोलाव नार्जारिनि साल होनना आं सानो आरो गोसोआव मानि थाखाय दिनै नोंथांखौ मानो दिनै बेफोरबायदि बेबहारखौ नुनो मोनखो नोंथांनि हिनजाव नोंनि फिसाजो नोंनि फिसाला नोंनि गासैखौबो जों दा सिनाय मोनो दिनै नोंथाङा माखासे जोंनि बर'फोरनि उन्दै गेदेर गासिबो स्टुडेन्ट सात्र गासिबो नोङो ससियेल मिडियाजों माखासे नोंनि फेमिलिखौ लानानै नोङो सावरायलायनाय खालामदोंमोन दा नोंनि आखलखौ जों मा नुनो मोनखो फोथायदोंमोन जों नोंखौ मोजां होननानै दिनै नोंखौ मा नुनो मोनखो जोंलाय हौवानि जाहोनावसो हिनजाव गाज्रि होनना बुंजायो आरो हिनजावाबो हौवानि जाहोनावबो जायो खायसे आरो खायसे हिनजावाबो गाज्रि दंखायो होमब्लाबो जाय बेफोरबायदि गाज्रि आखुनि आं बेखौसो बुंनाय जादों नोंथांमोन जायफोरनि गोसोआव देहायाव नांदोंबा बेखौ नोंथांमोना सिरियास दाला जाय गोरोन्थि मावदों आंखौ बुंदों दिनै बेफोरबायदि जाहोनजोंसो न'खरा गावो होनना जों बुजि मोनबाय दिनै नों ससियेल मिडियायाव जोंखौ फोरोंदों नामा जोंनि माखासे उन्दै गेदेर गथ'फोरखौ फोरोंदों नामा दा जों मा नुनो मोनखो जोहोलाव नार्जारि नों बिथांखौ दिनै बिथांबो होनजाला बावला सासे नोङो आखल गैयै सासे जुनार सिस्टेमसो जानो हमदों दिनै नोंखौ जों फोथायदोंमोन नोंनि हिनजावा खारदों होननानै नोंखौ जों गनायदोंमोन दिनै नोंबो सासे गोदान एक्टर होननानै बुंजायो नोंखौ दा बोराय बैसो जानानै नोंहा दासिमबो मेलेमाव गुन्दै गैया होनना बुंजायो आरोना जुदि नोङो हिनजाव खारबाय गथ' गथाय दङ होननानैब्लाबो नों दिनै माबोरै बेफोरबायदिखौ दिन्थिनो हाखो आरो बेबो बिखा गोबालायनायसो नों गथाय लादों लामोन आरो ससियेल मिडियायाव मा भाइराल आरो मा गोबालायनाय मा जोंनि माखासे उन्दै गथ'फोरखौ फोरोंदों नामा नोङो जोबोद गाज्रि आखुनि जाबाय नोंनि आखला आं बुंदों नायदो रायजोफोर दाखालि बेसेबां मानसिखौ सिरियास खालामजोबदोंमोन मुलि जानायजों माखासे बिसि खारनायजों गथ'फोरखौ माखासे लानानैबो बुंदोंमोन दिनै माखासे मानसि जोंनि बर'फोरखौ सिरियासलि फाग्ला फाग्लि माने टेनसन खालामनानै दुखु होहोनानै दा नोंनि आखलखौ मानो गाज्रि मोनफिनखो नोंनोमोन गाज्रिया बेखायनो दा जों मिथि मोनबाय दा नोंनि आखलखौ जों मिथि मोनबाय नोंनि आखलखौ नुना जों मिथि मोनदों दा मानो बिदि जानो मोनखो नों दा गाज्रिमोन मोजांमोन आं गाज्रिखौ आं डाइरेक्ट बुङो दै खिन्थु जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि आखुखौ दा दिन्थि दा मानो नुनो मोनखो नोंनि आखलखौ रायजोफोरा आं बेयाव बुंनांगौ बारा खोथा गैया नोंथांमोनाबो बेफोरखौ नुबाथाय नोंसोरबो दुखु जाबाय जानांगौ बेफोरबायदि फट'खौ नुनानै दिनै रायजोफोरखौ जाम्बा जाम्बि खालामदोंमोन बेयो आंहा बेयाव बुंनांगौ बारा बाथ्रा गैया होमब्लाबो आं जाखिनि बुंनो गोनां आंनि गोसोआव जा दुखु मोनदोंमोन दा आंनाव रागा फैदों आरोना मोजां होनना सानदोंमोन माखासे गोरोन्थि मावनो थाखाय दुखु मोनदोंमोन दा नाथाय बिनि आखलखौ नुनानै आं दा रागा फैदों खिन्थु बुंनांगौ जाना फैबाय आरोना नोंथांमोना दा नुबाय मा सानखो बेखिनिखौनो बुंनानै आं दोननाय जाबाय गोजोन्थों।